फैगौ 4 एप्रिल खालि जि बिटिसि काउन्सिलनि इलेक्सन जागोन आरो बे इलेक्सनाव जों इउपिपिएलनिफ्रायबो बिजाथि हिसाबै बादायलायनो लादों आरो भैरबकुन्द समस्टिनिफ्राय आंबो इउपिपिएलनि सासे बिजाथि हिसाबै दिनै इलेक्सनाव बाहागो लानायनि जे नमिनेसन पेपार बेखौ आं दिनै साबमिट खालामबाय आरो जों आसा खालामदों एबार बिसायख'थियाव रायजो राजा थांनाय 17 बोसोर जाय पार्टिया करापसनजों रायजो राजाखौ थगाय थुसि खालामनानै खालि गाव गावल' सम्पति आर्जन खालामनायनि बेबस्था लादों बिनि बिरुद्धे रायजोफ्रा भट होगोन आरो गोदान मोनसे सरकार लाबोगोन जों लुगैयो मोनसे परिबर्तित सरकार मोनसे चेन्ज गभर्नमेन्ट जाय सरकारा मागोन क्लिन सरकार बिदि दानो हादों कारण रायजो राजाफ्रा बे थक थाक घुस जानाय बायदिसिना बेफोरजों जथेस्थ' अतिस्थ' जाबाय असह्य मोनबाय आरो बेनिखायनो बेबायदि सरकारखौ खोख्लैनो मोनसे गोदान सरकार दानो नागिरदों आरो बे खाबुखौ लानानै दिनै इउपिपिएलआ मोनसे गोदान सरकार मोनसे गोदान बारहा मोनसे मागोन दुर्निति मुक्त बेबायदि सरकार मोनसे दानो होननानै दावगाबोदों आरो बेनिखायनो दिनै रायजो राजानि जि रेसपन्स बेयो जोबोद रंजाथाव आरो जों फोथायदों रायजो राजाफोरनि बे जि रेसपन्स मोनसे परिबर्तननि प्रति मोनसे धौ रायजोफोरनि गेजेराव फैदों बेयो जोंखौ देरहानायाव गोबां हेफाजाब खालामो सापर्टार हिसाबै गोबाङानो फैदों जों जिहेतु मोनबा समस्टिनि गासैबो केन्डिडेट दिनै एकोलोजियाव माबादों नमिनेसन होदों धनसिरि हरिसिङा भैरबकुन्द ओमफ्राय मासुलि सेरफां आरो रौता बे मोनबा समस्टि आरो जों मोनबा समस्टि जिहेतु जों 7 केन्डिडेट होदों आरो बे मोनबा समस्टिनि सापर्टार गासै ज' जानानै फैदों आरो जोंहा फ्राय 20,000सो सापर्टार जोंजों लोगोसे फल' खालामदों बेनिखायनो बिथांमोननि जितु रेसपन्स बेखौ नायोब्ला जों देरहायैनि खुनु कुइसनानो गैया आरो आंनि समस्टियाव गासै 65,000 भट दं आरो बे 65,000 भटावसो गासै 65,000 भट होनाय नङा हयथ' 50 बा 45,000 भट होदों सासे बिजाथि देरहादों 16 बा 15,000सो मोनबानो देरहायो आं फोथायदों जे रायजो राजा आंनो 20,000 भट होगोन आरो बेनि आंनि देरहानो थाखाय जथेस्थ' थोजासे जों गासैबो समस्टियाव केन्डिडेट होजोबाखै जों 25 समस्टियावसो केन्डिडेट होदों आरो बेनिफ्राय जों आसा खालामदों 22 केन्डिडेट्सखौ देरहागोन आरो जिहेतु सरकार दानो माथो 21 केन्डिडेट्सखौ नांगौ देरहानांगौ जों खिन्थु देरहानोबो एबसुलेट मेजरिटि लानाय जि सरकार दादों बेनिखाय एसे बारा मोनगोन बेखौ आंनि समस्टियाव जोंहा बे भुटान बर्डार एरियायाव थानाय जेसेबां गामि दं बे गामिफ्राव दै लोंनायनि गोबां आंखाल दं गोबां गामिफ्रानो गावनि रायजो राजानो 2 किल'मिटार 3 किल'मिटार गाहाम गोजाननिफ्राय दै रोगानानै लोंनो गोनां जायो ओरैबाबो दै लोंनाय खाथियाव दङबो दंगरि दै लोंनो गोनां जायो दैखर जावनो हाया दमखलबो बानायना लानो हाया अन्थाइबारिखाय आरो बेनिखायनो बिथांमोना सरकारनि तरफनिफ्राय मारैहाय दै लोंनायनि बेबस्था खालामनो हायो आं बेनो आंनो गिबि मावनो गोनां खामानि जागोन आरो बेखायनो दै लोंनाय बेबस्थाखौनो आं आंनि समस्टियाव मावजेनगोन बिनि उनावसो बाखि खामानिखौ मावगोन